20 बोसोरनि उनाव दायो राजुआ बिमानि नाजानायाव गिदिर मानसिथ' जाबायमोन, नाथाय बिनि समायसाया दाबो आगोलनि बायदिनो थायो। राजुनि न'आव पार्टियानो सोलिबाय थायोमोन। माब्लाबा बिनि कलेजनि लोगोफोर आरो माब्लाबा बिनि अफिसनि लोगोफोरा पार्टि जानो फैबायनो थायोमोन। जाहाथे बेफोर लोगोफोरनि सिगाङाव बिमाया दा नोजोराव फैयो, बिनिखायनो राजुआ बिमाखौ मोनसे खथायाव फांथेनानै दोनबाय थायोमोन। सानसेखालि राजुआ रागाजों फैना बिमानि सिगाङाव थिरांथा लायो। नाय खोनासं आयै, सामफ्रामबो आंनि लोगोफोरा जोंहानि न'आव फैबायनो थायो। सामफ्रामबो अफिसनि लोगो, मालाबा मालाबा पार्टिनि फैबायनो थायो, जायनि जाउनाव नोंनि मोखांखौ नुयैनि रुम सिङाव नोंखौ मारिथेनानै दोननांगौ जायो। बेफोरबायदि सामफ्रामबो समायसानिफ्राय बासायनायनि मोनसेल' राहा लामा दं आयै। नोङो गामियावनो थांफिनदो आयै। जोंहाथ' गामियाव न'आ दंखायोनो, नों बेहायनो थाहैदो आयै। नांगौ आं नोंनो सम सम रां हरबाय थागोन। नों गामियावनो थाहैमारदो आयै। सामफ्रामबो बाखांनाय मोनबाय आं। जानाय नङा आयै, बेबायदि थाबाय थानांगौब्ला माब्लाबा नङा माब्लाबा सानसे नङा सानसे आंनि लोगोफोरनि नोजोरा नोंनि सायाव गोग्लैथारगोन आयै। अब्लाथ' आंनि मान सनमाना सेस थांजोबथारगोन आयै। बिमाया राजुनि बेफोरबायदि बाथ्राखौ खोनानानै गोसोजों गोसो जोबोद दुखु मोनदोंमोन, नाथाय जोबोर गोसोखौ हमथायो आरो बुंनो हमो। औ जागोन दे फिसा, आंहालाय मानो जेरावबो थानो हायो। आंनि मोनसेल'सो सिमांमोन नोंखौ गिदिर मानसि जानायखौ नुनाय। बेखौ नुबाय स' थोबाय, आंहालाय माथो नांबावगौ। जेरावबाबो थासिगोन आङो। नोंल' गावखौ जोथोन लाबानो जाबाय फिसा, खुसि खुसि थाबानो जाबाय नोङो। बिनि अखानायैनो राजुआ बिमाखौ गामियाव दोननानै फैयो। बे जाथायनि साननैसो उनाव गामिनिफ्राय मोनसे लाइजाम फैयो। बे लाइजामाव राजुनि बिमानि रुंसारिनि बाथ्रा लिरनाय दङमोन। अखानायैनो राजुआ बिमानि खौरांखौ खोनानानै गामिनि फारसे ओंखारलाङो आरो बिमानि गोथै सह'आव राजुआ अर लगायहैयो। बिमानि गोथै सह'आ अरनि रोहो रोहोजों खामग्लिनो हमो। मानसिफ्राबो गाव गावबागाव न'आव थांस्रिजोबनो हमबायमोन। राजुआ बिमानि गोथै सह' खाथियाव गसंनानै दङमोन। गामिनिनो सासे सुबुङा राजुनि सेराव फैयो आरो राजुखौ बुंनो हमो। सिबाय, मादैया जोबोर गोसो गुवार आरो अनसुलि गोसोनि आइजोमोन। आंनि आइया गोमानायनि उनावनोथ' मादैयानो आंनो बिमानि अननाय होदोंमोन। आंखौ जोबोर जोथोन लायोमोन बियो। जेब्ला बेफोरबायदि जेबो सोमोन्दो गैयालासे सासे मावरिया फिसानि थाखाय एसां बेफोरबायदि खालामनो हायो, अब्लाथ' साननानै नायदो, अब्लाथ' मादैया गावनि असे फिसानि थाखाय मा खालामाखै आरो मा बावसोमनांगौ जायाखैमोन मादैया। बेफोरखौ मा बुंदों नोङो आदा? आंथ' जेबो बुजिनोनो हायासै। नों मा बुंनो सानदों आदा? नोंगौ फंबाय, बियो सासे दिबि आइजोमोन, जाय नोंखौ बासायनो थाखायनो गावनि मोखांखौनो गाव बियो सावना लानो गोनां जादोंमोन फंबाय। आरो सुबुंफोरनि दुसिनाय, नासयनाय, अनागारि रायखोमा जानाय, बेफोरखौ सिरि सिरि सहायबोनांगौ जादोंमोन मादैया। बेफोरखौ मा बुंदों नोङो आदा? बेफोर बाथ्राखौ खोनानानै राजुनि गोसोआव जोबोर गोबारै बाददावखाङो। बे मानसिया थाद'आलासे गावनि बुंनायखौ बुंलांबाय थायो। जेब्ला नोङो 2 बोसोरमोन, सानसेखालि नोङो गेले गेले इसिं सिङाव मोनहैनानै संबाय थानाय अरदाबनि बनखौ बख'हैयो। अब्ला अरदाबनि संबाय थानाय ओंख्रिया नोंनि मोखाङाव गोग्लैहां जायो। बिनि सिगाङावनो नोंनि आइया ओंख्रिनि सिगाङाव फैथेना होयो। बेजों नोंहाथ' जेबो जायासै, नाथाय नोंनि आइया गावनि मोखांखौनो गाव सावनानै लानांगौ जाबाय। राजुआ बेफोर गासै बाथ्राखौ खोनानानै जोबोर रुखु गाबो। आंखौ निमाहा होदो। आं नोंखौ मिथिस'हायै हमदांस'हायै जोबोद दुखु होबाय आयै, आंखौ निमाहा होदो। नोंनि बे दुथां फिसाखौ निमाहा होदो। गावनि गासै गोरोन्थिनि सायाव उनदाहा जानानै बिमानाव गाबै गाबै निमाहा बियो। बिमा माहारियादि बेसेदि अनसुलि, बेसेदि समायना। जेब्ला राजुआ बेफोरखौ बुजिनानै उनदाहा जायो, बिनि सिगाङावनो राजुनि बिमाया बे बुहुमनिफ्राय गोमोरलाङो।